Ish. Hello, yaar. Like, don't thank you. Yeah. Good morning, same to you, yaar. Ada. मा खालामबाय दं? मा खालामदों? लाइक होबाय दे। नाम दे आई will call नो। दसे उनाव फैफिनगोन दे आं र' होनो। दे मा खालामनो नागिरदोंलै? आंहा गैया मानसि फैना होनानै थांफिननो मोनाखै। बिबुंथि बाजै सफैनो हाबा जोंहा ओमफ्राय सासेया सोरमोनलाय? सुभजित बसुमतारी थेंक इउ आंनि लाइसिखौ सफैनो हानो थाखाय। बिबुंथि बाजै हेलौ आगै लाइक डन थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। थेंक इउसै आंनि लाइफआव सफैनो हानायनि थाखाय। मा ओंख्रि संखो? ओमफ्राय जोंहा मा होनदों माबाया? सुबास गुड मर्निं बसनो सेम टु इउ सुबास। मा खबर जाखांबाय नामा? दालि केरेला फाजासो जाजायोना गोथाव। गैया दाबो मोनजायाखै आंहा। मा ओंख्रि संगोनथाय मिथिया। ओमफ्राय मा होनदों जोंना सुबासआ? जायाखै। र' दे मानसि फैदों दे। सिरिथाथ' कमेन्ट खालामबाय था।
दखान माल होफैग्रा फैदोंमोनलै खारजोब्बायसो। खालामजोब्बायसो माथो।
हेल' हेल' फन फैलायबायलै मा खालामदों ओइ दखानाव दं आङो र' दे फन फैदों
मुरुब खालामदोंमोन नै दाबसेयावसो दंमोन ना एसे बेस्थ'मोन आं जायो सिरि उफाय गैया खामानि दंमोन ना एसे आंबो दोनसोखानोसैसो नै टाइम गैला उफाय गैया हायदाय हेलौ